Nih biar सा दखान दङ बाजिमोननि Kita dokan. फिथा देग्रा Iya, saunnya kunci. फिथा दखानाव नै दा फिथा नागासिनो नै फिथा नाबाय दं फिथा नै सावग्राय आरो बिसोर दासो फैब्रबनानै दासो बानायगासिनो दं नै एकदमबारे सानसेयाव बेसेसो थायो सानसेयाव खोन्था दे सानसेयाव बिसोरनिखाय थिं होआ बारा नै बेयो मा नैबे बै नै माबाया तक' बिलाइ नै मादैमोन खै बोसोर जाखो ओरैनो इदि मावबोनाया बोसोरनै बोसोरथाम माबायदि मोनदो दा फाननानै लाब लुकसान खुलुमबाय आंनि गासिबो रायजो राजा आंनि चेनेलखौ अनसायग्रा लोगो बिथांमोननिसिम आं दा दंफैयो लखिमपुराव नैबे लखिमपुराव बर' बाजार जायो होनना खोनानायखाय आं माने एसे बेरायनो फैबाय दा नोंथांमोनाबो नायलांफादो दा बेवहाय गोबां बर'फोरा दखान होना जायो होनना खोनानायखाय एसे नायस्लांफैबाय बेयाय ভালো আছা খবর ভালো না দে লখিমপুরাव बर' बाजार बुझा लाया इसिना नै लाया बिराद गेदेर बिसिनिखिजा बिसिनिखै एकदमबारे हासार सारसार नांलाया एकदमबारे मुलि सुलि होलाय नाङा इसिनि मैगङाव लखिमपुर बाजार दा जों लखिमपुर बाजाराव फैदो बर' गोजा नै एकदम बर'फोर लखिमपुरनि आरो नैयाव जा बाजिमोननि दखान दङ नै बेयाव सा दखान दङ बाजिमोननि Kita dokan. फिथा देग्रा Iya, saunnya kunci. फिथा दखानाव नै दा फिथा नागासिनो नै फिथा नाबाय दं फिथा नै सावग्राय आरो बिसोर दासो फैब्रबनानै दासो बानायगासिनो दं नै एकदमबारे सानसेयाव बेसेसो थायो सानसेयाव खोन्था दे सानसेयाव 500 500 बाथ' होमबा सासेयाव हाजारसे माबा Hajarse, sanijau. अ 500 सानैजों सासेयाव 500 हाय हाजारसे बा बा ओंखायनोथ' मा फिथा होनो दे खोथानाय टिक्लि फिथा लखिमपुरनि भाषाजों टिक्लि फिथा होनो ना खिन्थु जोंनिखैजा माबा होनो बेखौ लावदुम फिथा एन्थाब फिथा ओमफ्राय आसि फिथा आरो नै जा गुमै फैदो गुमै नै आरो नै बे काका बिदा जायो नै दा जों बेरायनो थांसै न' दा लखिमपुर बाजार दे होमबा बाजै थाथ'दै दे अ दे आरो सासे दं नै जोंहा आदा दं आरो आदा बिसो जोंना जायगा खिथिग्राय बिसो बिथाङासो नै बर'आनो गोजारा गासिबो बर'आनो गोजाना आदै दे बयलार आरो नैबे अमा কি বলি কয় তোৰ ভাষা দি ইটো কি বলি কয় তোৰ ভাষা দি এছামিছি না গাহৰি দে বাজাৰৰ নাম কি আছিলে কদমগুৰি দে आलासिनो मा मा लाहैयोमोन अपारेसन खालामगासिनो थायो बहुद थायो मथा मथि बिसोरो दिनै 4000सो लाबो थागोनानो आरो नै बर'फोर मादैमोनबो फिथा फानगासिनो दङ मादैमोना लकेलनि ना बे जायगानिनो बिसोरो मा फिथा सावदो नायनोसै नै मा फिथा होनो बेखौ माबा फिथा लावदुम मा फिथा बानायो मा फिथा बानायो मादै मा फिथा बानायो मोजां गासिबो बर'आनो गोजा मादैमोना ना बर'ना नोंसोरबो भिडिअ बानायदोलै भिडिअ बानायदो नोंसोरखौ नुगोन दा इउटुबाव नुगोन मा बियो सेम्बट तोहाक पठा नाय र' पठ' नपटां
ये फंस गया सीएम। बिखिजा आरो नै बिखिजा आरो खुन्दुं दखान गस्ला कम्बल बारा गिदिर जायाना बाजारा एसे फिसा जायो लखिमपुरनि बाजारा नै बिसोरनिखाय थिं होआ बारा नै बेयो मा नैबे बै नै माबाया तक' बिलाइ नै मादैमोन खै बोसोर जाखो ओरैनो इदि मावबोनाया बोसोरनै बोसोरथाम माबायदि मोनदो दा फाननानै लाब लुकसान ओरैनोसै माब्लाबा जायो माब्लाबा जाया मा बाजार जायो नोंसिनियाव जायगायाव दा ओरै बे बिस्थिबार बाजार दङ मंगलबार बाजार मोजां दे बिदिनो मावनांगौ ओरैनो थानाङा नै आरो आयं मा खबर मोजां दे नोंसोरनि माबाखौनो नायदोल' आङो जों आरो एसे गोजाननि ना बेसेबा बोसोरनि उनाव दिन्थिफुरिजों पाठशाला क'क्राझार ओरै साइडनि मिथिगौ क'क्राझार साइडनि दा इदिनो दं जोङो बेरायनो फैदों नों खै बोसोर जाखो ओरैनो आयंआ इदि मावनाया 20 बोसोरसो जाबाय 20 बोसोर लाब थायो आरोना एसे एनै बिदिनोसै एसे एला फिसा फिसौफोरनो दं दे जोंनि बर'फोरा बहुत इदिनो फाननानै जानो रोंबाय ओरैनो थानोबो सुखुवाना गरसे हायाबाबो फैनायखौ नुवाखै मोजां दे दे होमबा आयं न' दे था नै आरो जाबो दं मोजाङै मोजां खबरा बर'आनो गोजा गासिबो ना लखिमपुर हाथायाव गासिबो बर' गोजा जोंनि जाबो बर'आनो गोजा गोबां दं जोंनिया ओजाबो बर'आनो गोजा दा दिनै एसे मानसि खम जादों खोमा ना बर'आनो ना दे मोजां ना आदा खबरा खै बोसोर जाखो इदि माबाना फाननाया बोसोरसेल' जादों हाथायाव गिदिंनाया बारा गोबाव जायाखै दखान खुलिनाया बोसोरसे जादों आरो दखान दंखायो नोलोबारियाव इदि दखान लाबा आरो थाखानांगोन ना गिदिंनायबो थानांगौ आरो स्टेट दखानबो थानांगौ दे मानसिया दाहायसो जागोन होनबा न' दा मानसि जाथ'नो गाइसमोन दा जागोन माने दा फैबावगोन आरो मानसि जाबाथाय न' दङ बाजारा बारा गेदेरबो नङा बारा फिसाद्रायबो नङा বন্ধু ভাল না খবর ভাল না দে এই দাউরি দোকান সবজি পুরি लखिमपुर बाजाराव साराय सोंदो नै आदाया बेसेनो दामा बेसेनो हा 450 कम नाही ना की অলপ केजि 440 लखिमपुरनि साराया माबायदि नायनि थिगानो दङ रेजें आरो ना बेदरफोर एवजानो हामगोन बरियानो কোন क'क्राझार এই क'क्राझार হয় নাকি क'क्राझार জুৱাই ওচৰতে হয় নহলি আমাৰ মাৰ্কেটত ডেভেলপ হোৱাৰ কাৰণে ভিডিঅ' বনাই আছো আপোনাৰ এইটো জাকিটো কিমান লৈছে 250 বঢ়িয়া বনাইছে দেই লখিমপুৰৰ কিবা জাকি জাকি বুলি কয় এইটো লখিমপুৰৰ জাকি ভালে হা কোকৰাঝাৰ মানে আমাৰটো কোকৰাঝাৰ নাপায় পাঠশালা শিমলা পাঠশালা আপুনি হয় নাকি কোকৰাঝাৰ এইটো হয় আমি পাঠশালাৰ হয় আৰু নাই আৰু লাগে না বুলিয়া বাস্কেটবিলাক কিমান কৈছে আৰু লাগে না गोबाना माबा এই दानायखौ बाय नङाबा मोजां अबे दानाया 1 लिटाराव 12 টাকা दानाय 3 लिटार खाय मादे गोबाव जाबायना दखान होनाया 4 बोसोर ना जायगानिनोबा
दे मोजां बरिया बारा मोजां नङा जाबो सब बर'फोरानो बांसिन ना बर'फोरानो बांसिन आरो ना लादो दे निजा लादो दे नै ओं गासिबो दखानानो बर' दखानानो गोजा दे जोंनिखिजाबो बर'आनो गोजा बर'फोरा बिराद रोंबाय बिदिनो हाबि जाबि दखान होना जानो रोंबाय दे बर'फोराबो सब बर'फोरानो सब बर'फोरानो आवग्रिजोब्बायना जिखुनु दखानखौनो सब बर'आनो दे दे